गोबां फेसबुक इउजार्स आंनि बिनानाव बिब' बा बिदा फंबाय जानायफोरनि फेसबुकफोरखौ आङो नायोब्ला गोबांनावनो गोबां फ्रेन्ड्स दङ, गोबां फलोवार्स दङ, 1K 2K 5K सिम दङ, बिनि अभारबो दङ। बाट बिथांमोना फेसबुकनिफ्राय आर्निं खालामनो हायाखै। मानो हायाखै होनब्ला बिथांमोना फेसबुकनि जिथु प्रसेस, बे प्रसेसखौ बायदि बायदि रोखोमनि सेटआपखौ खालामना लानो रोङैयाव बिथांमोना आर्निं खालामनो हायाखै। स' आंनि बबेबा मोनसे भिडिअखौ नायनानै बिथांमोना कुइसन्स सोंहरो, कमेन्ट्स हरो बा डाइरेक्टलि मेसेज खालामनानै आंनाव सोंहरो। गोबाङानो सोंहरो, माने सर्ट फर्माव सोंहरो। आं बुजिस'आ माने जानो हागौ नोंथांनाव जेनेबा स्टार मनेटाइजेसनखौ माब्रैहाय अन खालामो, माब्रैहाय सेटआप खालामनांगौ। ओमफ्राय सेटआप खालामै खालामै आधा प्रसेससिम सौहैयो। ओमफ्राय आधा प्रसेससिम सौहैबा बेयाव मा जाना होयो, बिथाङा मा मिथिनो लुगैयो आरो आं डाइरेक्टलि माने बबे प्रसेससिम सौहैनानै मा मिथिनो लुगैदों बेखौ माने A to Z माने फुल डिटेलै गोलावै लिरनानै खिन्थाया, ससे लिरनानै खिन्थाहरसिगोन। बेयाव आं बुजिस'आ, माने कनफिउस जालायलाङो। स' नोंथांमोना फारसेनिफ्राय डिटेलै जेनेबा मिथिनो लुगैनायाथ' दंखायो, बाट नोंथांमोना ससे आंनो मेसेजाव हरोब्ला आं बुजिस'नो हाया। माने बिनिफ्राय आं कनफिउस जायो, मा रिप्लाइ हरनो बेफोरबायदि जायो आङो। स' नोंथांमोना मिथिनो लुगैनायखौ फारसेनिफ्राय गोलावैनो लिर, लागिले एसे टाइमानो थांथों, माने 100 वर्डसिम नोंथाङा लिरनानै हर आरो गोलावैनो। आरो नोंथाङा जुदि बेफोरबायदि गोलावैनो लिरनो सम गैया, अब्ला नोंथाङा डाइरेक्टलि स्क्रिनशट हर आंनो। डाइरेक्टलि स्क्रिनशट हरब्लानो आं बुजिगोन जे नोंथांनाव मा प्रब्लेम जादों, नोंथाङा माखौ खालामनानै लानांगौ। स' आं नोंथांमोननो बेखौनो आं खिन्थानो सानबाय। माबाफोर मिथिनो लुगैनायखौ डाइरेक्टलि स्क्रिनशट हर। बिनि उनाव नोंथाङा मेसेज हरोब्ला, कमेन्ट्स हरोब्ला गोलावैनो लिरना हर। आं फारसेनिफ्राय फरायनानै आं बेखौ बुजिनो सेस्था खालामगोन आरो लोगोफोर, नोंथांमोना मिथिनो लुगैनाय भिडिअस बा नोंथांमोना मिथिनो लुगैनाय जेनेबा इनस्ट्रिम एड्स, प्रफेसनेल डेशबर्ड बोरै खालामो। गोबाङानो प्रफेसनेल डेशबर्ड खालामना लायाखै, फ्रेन्ड्सआवनो दङ, माबा फल'वाराव कनभार्ट खालामाखै। आरो फल'वाराव कनभार्ट खालामदोंब्लाबो, प्रफेसनेल डेशबर्ड खालामनानै लादोंब्लाबो बिथाङा इनस्ट्रिम एड्स बा स्टार एड्स, एड्स अन रिल्स बेफोराव खामानि मावाखै बा सेटआप खालामाखै। सोरनाबा प्रफाइलानो एबाउट इनफ'आव माने आधा खिथा लिरनानै दोनदों, स्टेपफोरखौ माने क्लियार खालामजोबाखै। स' बेफोरनि जाहोनाव माने माखासे मनेटाइज जानायाबो आर्निंखौ खालामनो हाया आरो। स' नोंथांमोना आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव मोनसे प्लेलिस्ट दङ फेसबुकनि सोमोन्दै। दिनैसिम आं जेसेबांखिनि फेसबुकनि भिडिअ बानायदों, बे गासिबो नोंथांमोननि कुइसन्सनि एन्सारफोरखौ नोंथाङा बे भिडिअखौ नायबानो, बेफोर भिडिअखौ नायबानो मोनजोबगोन। फुरा लिस्टआ ओंखारजोबगोन फेसबुकनि बिखय नोंथाङा मा मिथिनो लुगैदों आरो आं मा भिडिअ बानायदों। नोंथाङा फारि फारि नोंथाङा बबेखौ मिथिनो लुगैदों, बबे टपिकनि सायाव, बे टपिकखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनानै बे भिडिअखौ नायबानो जागोन। अके, आरो आं सानफ्रामबो गोदान बे मोनसे भिडिअनि थाखायनो आङो सानफ्रामबो बे मोनसे भिडिअखौनो गोदान भिडिअ लाबोबाय थानो हाया। स' आंनाव दंखायो नालाय, स' आं नोंथांमोनखौ चेक खालामनानै नायनो हागोन होननानै आं नोंथांमोनखौ गुरैयै खावलायनाय जादों आरोखि। आरो लोगोफोर जाय बिथांमोना इउटुब क्रिएटर, इउटुबाव खामानि मावो, बिथांमोनाबो इउटुबनि सोमोन्दै माबाफोर मिथिनो लुगैदों नामा, गुगोल एडसेन्सनि सोमोन्दै बा चेनेलखौ माबोरै क्रिएट खालामो, मा सिस्टेमनि माने इउटुब चेनेलनि बिखय, इउटुबनि सोमोन्दै, एडसेन्सनि सोमोन्दै। स' नोंथांमोनाबो बेयाव आंनि हम पेजाव थांनानै प्लेलिस्टआव नोंथाङा नायनो हागोन। बे प्लेलिस्टआवनो गासैबो नोंथांनि मिथिनो लुगैनायखौ मोनजोबगोन। नोंथांमोनाबो बे प्लेलिस्टआव थांनानै बेलेग सेक्सननि बेलेगनि लाइननिखौ आं प्लेलिस्ट बानायना दोनखादों। नोंथांमोना बिनिफ्रायबो नोंथांमोनाबो चेक खालामनानै लानो हागोन। आरो नोंथांमोना गोबाङानो माने आंनाव नाम्बार बिहरो बा आंजों कन्टेक्ट खालामनो सानो, अब्ला आंनि बे इउटुब चेनेलखौ खुलिग्रोमोना आंनि हम पेज फैगोन ना, हम पेज फैनायाव बे गोजौआव आंनि इन्सटाग्राम, फेसबुकनि लिंक नुजाखागोन। बेयावनो नोंथाङा क्लिक खालामनानै बबे मोनसेयाव नोंथाङा आंजों कन्टेक्ट खालामनो सानो, बेयावनो आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। स' दिनैनि भिडिअआव आं बेखौनो जनायनो थाखाय आं फैबाय। मानो होनबा आं बे साननैसो भिडिअबो लाबोनाय जायाखै आरो जोबोद अखा हादों। स' आं बिनि थाखायनो आङो नोंथांमोनखौ गुरैयै खावलायो, नोंथांमोना मिथिनो लुगैनाय आरो डाउट फिल थानाय दङब्ला नोंथाङा आंनि चेनेलाव भिजिट खालामनानै नोंथांनि मिथिनो लुगैनाय भिडिअफोरखौ नोंथाङा मोननो हागोन आरो। स' लोगोफोर, भिडिअ बेखिनियावनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। टाटा, बाय बाय एन्ड टेक केयार।